नुलां मालाबा रामफल सुसगिराव थांनासो बारजोमनानैसो थाहैगोन बालसिथो हाब सालथे बिदि थैबा मारै जानांगौ जाखो बिदिथ' जाथावाना उफाय गैया रागाखौनो मा खालामगोन मा खालामा नंलाय एखमबा आगसि आगदा मा खालामा टेनसन मोनबाय आं जागोन सालथे जागोन सानसे नङा सानसेथ' मोनगोन ना उफाय गैयालै मा बुंबावनो दाख्लैबो हनै गोसोथोयो होननानै मबाइल हरलायबाय हनै मबाइला ओरैनो दङ बेखारानो मबाइलखौ गोसोथोनायानो हरदोंमोन नामा सालथे हरदोंमोनलै सालथे माथो बुंबावनो आदसा मबाइलखौ दिन्थिनो हागोन नामा मा मबाइल दङब्रा नै सिङाव दङ नै दाबो मा खालामनाय सिङाव दङ नै एसे दिन्थिदो सालथे नायनोसै नै आदसा मा नाम मबाइलनि नामा माइक्र'मेक्सब्रा नै माइक्र'मेक्स नै दामिलै आदसा बेहाय सेटिंफ्रावहाय जेनेबा मा दङ दंजोबो बेयाव गासिबो फेसबुक वाट्सएप इन्टारनेट बाहायजायो बेयाव गासिबो इउटुबबो नायजायो बेयाव दंजोबो आरोखि मथा मथि माइक्र'मेक्सनि इन्डिया माल बे चाइनायाव भुटानाव मोननो थाङा बे मबाइला इन्डियानिसो गासिबो सापर्ट जाजोबो ना जाजोबो फुल टावार नेट फुल टावार नाङो बे गुदुं दङ आरोखि नै बेथ' दङ नै खाथियावनो दं आंबो नुबाय हेडफननि नैबे चार्जिं बे केमेरा नै केमेरा बे पुरा ओइचडि आरोखि बे फुल ओइचडि सार माबा सालथे आदसा जेनेबा नैबे आंथ' नैबे गुदुं नुदों नैबे गुदुङा मानि बेलाय आंथ' आइफन मबाइलखौ दांफेराखै नुफेराखै दिनैसो नुबाय सोंदों दा बे औ सालथे बे गुदुङा बे स्पिकारा बे नैबेथ' बेजों जायो बेजों जायो आदसा बेजों खिफियो आरोना नैबे बुस्थुआ मा बेलाय नै आं नैबेयाव माबा मोनसे नुदों बे मोनायाव बायदिसिना नायग्रा आरोखि एम्बु बुथारनो हायो सिखावबो नायो नायनो हायो आरोखि खोमसियाव माने मथा मथि बिराद खामानि सोलियो 1 मिटारसो गोजान साथियो गोजान थाङो आरोखि बे लाइटआ लाइटसो आरोखि ना लाइटखौ बर'नि अर होनो अर माने टर्च बायनाङा चार्ज होदो ओमफ्राय बेनो आरोखि जाहोनांगौल' गाव खिखायो दंखायो बेजों ब्रेड खिखायो खोनाखायो बेजों आदसा बे मबाइलखौहाय नोंनि आवगायनि गोसोथोनाय सिख्लाया हरदोंमोन हरदोंमोन ओमफ्राय दायो मा जाखो जेनेबा बै गोसोथोनाय सिख्लाया बै गोसोथोनाया मा होनो बेखौ माने ब्रेकआप माथो बुजिखायो दा माने सिफायनाय बायनाय होनना बुङो आदसा सालथे नोंनादि आवगायनि जेनाखि मोजां मोननायमोन बे मोजां मोननाया नोंखौहाय ब्रेकआप खालामबाय ओमफ्राय दा मा कन्डिसनाव दङ जेनेबा सालथे आंलाय सालथे एसे अननानै फोरमायहरदो आंलाय माथो बुंबावनो मारै बिदिनोसै खोथाफ्रा मा जाहोननि थाखाय ब्रेकआप जामारा सालथे आजिखालि जुगाव माथो बुंबावनो सेंग्रा सिख्लाफ्रा बे मा होनो बे ओरै गाव जिरायग्राया ओरै गोथौ बे खिबु उनाव ओरै मा होनोमोनलाय बे गोजौआ मा होनो बेखौ मा टुटु साइकेल होनो बे टुटु साइकेल ना मिथियालै केएमटि ना केटिएम नोंसो गोसोआव होफैबायलै सालथे आं बावबायमोन आं केटिएम आदसा सालथे खोनानो मोनदों केटिएमनि फुल फर्मआ मा केटिएमनि फुल फर्मखौ आं दाबो मिथिया केटिएमथ' मालाय साइन्टिस्टफ्रा मा बुंनो साइन्टिस्टआ आजिखालि बिराद बर' रोंसैलै माने केटिएम माने साइन्सआवथ' साइन्टिस्टफ्रा बिराद बर' रोङो नालाय दाखालि सासे साइन्टिस्टनो फन खालामदोंमोन आङो साइन्टिस्टआ बर' रोङो आरोखि बे बुंहरदों केटिएम खिनायाव थांग्रा मटर होनना बुंदों आरोखि आंनाव आं सानदों आरोखि खिनायाव थांग्रा मटर मा केटिएम मा जाखुरा बेलाय नंबाय आरोखि आङो ओमफ्राय दा आदसा सालथे खोनानो मोनदों खारनायाव थिगसे मोजांबो होननाय खोनानो मोनदों खारनायाव थिगसे मोजां माने खारनायाव एसे मोजां आरोखि ना बे मा होनो बे ओरै साग्राया खोमा ना मा होनो बे खोमा जेसेबां साना होयो एसेबां खारो बिजनेस आरोखि ना ओमफ्राय नोङो ओरैहाय आं मिथियां बोदों ओरैहाय आसिजों ओरैहाय मा हमनानै माबा खाल्थाक मा गायो ना मा इथाय खारो मथा मथि रागाव बङाइगाव खारो मथा मथि आदसा सालथे एसे सिगाङावदि नोङो बुंदोंमोन नोंना गोसोथोनाया नोंखौ ब्रेकआप खालामबाय होननानै
आरो माखासे सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेरावबो खोनानो मोनफ्लेबाय थायो आरोना अनेक मानसियानो ब्रेकआप जालायबाय थायो गोदान लालायबाय थायो बेबायदि दा बे समावहाय नोङो नैबे दानि जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोरनो माबा मेसेज हरनो सानो नामा? मेसेज माबाथ' दानि जुगाव सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोथोनायाव बांसिनानोथ' नुयोथ' जास्ट रमान्टिकनि थाखायसो गोसोथोलायो। रमान्टिक माने दानि जुगाव बांसिन सेंग्रा सिख्लाफोरा मा होनो बेखौ मा होननांगौ बेखौ आं डाइरेक्टलि बुंसै आरोखि गाज्रि मोननायाव खोथा गैया। दानि जुगनि सेंग्रा सिख्ला बांसिनानो सेक्सनि प्रब्लेम आरोखि सेक्सनि प्रब्लेम माने रमान्टिकआव बांसिन गोग्लैयो ना बिनि थाखायसो उन्दै उनला गासैबो बिदिनो गोसोथोलायनाय बेरायनाय बिदि जायो आरोखि ना। खिन्थु आं डाइरेक्टलि आं बुङो बेबादि प्रब्लेम बेबादि रमान्टिकनि गोसोथोलायनाया ओरैनो दान्दिसेनि थाखायल' आरोखि दान्दिसेनि ओरैनो दान्दिसेल'नि थाखाय 6 बोसोरनि थाखाय बेयाव खुनु बेनि रिलेसनशिपआव ना उन्दै उनला रिलेसनशिप लानायाव बेयाव खुनु दरखार गैया लानाङा रिलेसनशिप लानाङा खुनु दरखार गैया आरोखि ओरैनो नोंनि जेनेबा नोंनि फरायनाया कमप्लिट जानांगोन MA जानांगोन नोंनि इयार्सआबो खमावहाय 22 इयार्सनि आप जानांगोन बेनि उनावसो नोङो रिलेसनशिपखौ लाबा लागोन लायाबा लानायनि गोसोसो आरोखि खिन्थु उन्दै उनला बे रिलेसनशिप लानाया बिदि बेरायनाया एकदमबारे रमान्टिक खालामनाया मोजां नङा आरोखि जास्ट ओरैनो नोङो 6 बोसोर दान्दिसेनि थाखायल' बिदि रमान्टिक खालामनानै बिनि उनाव नोंनि रमान्टिकआ गैला सेसखा बिनि उनाव नोङो एकदमबारे संसाराव फैयोबाथाय नांलाया खमलाया बुख्रुब सुख्रुब बिदिया फैगोन आरोखि एकदमबारे मोजां गैला मिथिबाय। आচ্ছা साल्थे मोनसे खोथाबाव मा जाहोननि थाखाय गोसोथोलायो मा जाहोननि थाखाय ब्रेकआप खालामलायो बेखौथ' आं बुंखाबाय आरोखि ना माने रमान्टिकआ 6 बोसोरल' होनना बुंदों आङो 6 बोसोरल' जेनेबा सासे मानसियानो बयस बा सेंग्रा हक सिख्ला हक आरोखि ना सासे मानसियानो बैजों गोसोथोलायबाय दा मोनसे रमान्टिक जाबाय रमान्टिक खालामबाय बैजों बानसै माने बैजोंहाय माने गोजाम जाबाय नालाय बैजों बानसैलाय गुबुन गोदान नागिरनोसै आरोखि बे सिस्टेमनि थाङो ओंखायनो फार्स्टआवहाय नोंखौ मोजां मोनगोन सैथो जिउजों मोजां मोनदों मादों जिउखौ बावबाय माबाय बिदि गोसोथोलायगोन आरोखि बिनि उनावहाय ब्रेकआप खालामगोन ब्रेकआप खालामबाथाय मिन्थिदो। आচ্ছা साल्थे सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव बे प्रमिस सोदोबा जाबाय थायो बे प्रमिस सोदोबा मा? बे प्रमिसालाय आरो मा प्रमिसालाय नों आं ओरैनो बे बुंनो हायो प्रमिस मिन्स एक्चुअलि प्रमिसा एकदमबारे मोनसे समाय लानाय जिनिससोमोन प्रमिस सोरबा लायो गड प्रमिस इसोरनि समाय लायो सोरबा आচ্ছা बे प्रमिस लानायनि गेजेरावबो दि उनै ब्रेकआप जालायो बेखौथ' आं बुंनो नागिरदों आरोना बे एक्चुअलि गड प्रमिस लायो इसोरनि समाय लायो खिन्थु बे इसोरखौ बिराद दुसिनाय जायो इसोरखौ माने एकदमबारे नेग्लेक्ट खालामनाय जायो फोथायखेबस' खालामनाय जायो बिदि प्रमिस लानानै गोसोथोलायनाया मानोना गड प्रमिस इसोरनि समाय आरोखि ना लादोंना बिसोरो ना मोजां मोनलायदों दा ओंखायनो आं बुंदों दानि जुगनि मोजां मोनलायनाया बिराद इसोरखौ फोथायखेबस' खालामो इसोरखौ थगायो इसोराबो बिसोरखौ एकदमबारे मोजां खालामा माने निमाहा होनाय नङा नासयो बिसोरनि गोसोआ माबायदि जायो जा बिदिसो आरोखि ना आरो दानि जुगावथ' बांसिनानो नों फोथायखेबस' फोथायजाया दानि जुगाव प्रमिस होनबाबो नों दा फोथायखा गड प्रमिस होनबानो दा फोथायखा खर'आव दांनानै समाय लाबाबो दा फोथायखा खामानि गैया। होमबा बिदिबा साल्थेया बे दानि जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोरखौहाय प्रमिस लालायनाय सोदोबखौहाय फोथायनो थोनाखै आरोना गोब्राब एकदम गोब्राब 100आव नोङो 100आव 95%आनो एकदमबारे रंखा 5%ल' राइट जानो हागौ बबेबा आरोखि ना बे सोरनिबा गोसो मोजाङासो जानो हागौ आरोखि बिदि। दे साल्थे होमबा गोजोननाय थाबाय। दे हामबायसै दे गोजोन्थों।